बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो बुहुमाव बर'फ्रा हारि महरै थांनानै थागोन। दिनै बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। नंगौ, बिजोङा मोनसे हारिनि थाखाय जोबोद गोनांथार। दिनै बे नोजोरजों दुलाराय आसाम नाङैनो बेखेवदों आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ मिशन। दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दिनै बे गोनांथार मिशनखौ बेखेवनाय जायो। दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ अदालगुरिनि बाथाबारिनि गुदि फरायसालियाव बे मिशनखौ बेखेवनाय जायो। थारैनो बर' बिजोंनि गुदि आरो गेजेर फरायसालिफ्राव बर' फरायसाफोरनि मुं थिसननाय खमसिन जालांनो हमनायखौ नोजोर बोनानै आरो गुदि गेजेर फरायसालिफ्राव फरायसाफोरनि मुं थिसननायखौ बांहोनायनि थांखिजों मिरु एबसुआ बे मिशनखौ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम बड' गुदि फोरोंगिरिनि गौथुमनि मददजों बेखेवदों। बेबादिनो एबसुआ बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो सम सम सरकारजों सावरायनानै गोबां हाबाफारि लाबोदों। एबसुआ थांनाय बोसोरनि 11 मे खालाराव बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्राव लाथिख' जानाय आरो सासेल' फोरोंगिरिफ्रा थानाय फरायसालिफ्राव गासै सा 1000 फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि हाबाफारिखौबो लाबोदों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।